गोदान रेसिपि लानानै नोंथांमोननि गेजेराव आरो आब' पानसि आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरो। नानि मोनसे आइटेम ब्रकलिजों बानायदों। फैदो नायदिनि। बेनि थाखाय लाबाय आङो नैबे साराय गुदुङाव जिरा आरो दुन्दियाखौ एवनानै लाबाय। बिनिफ्राय ग्राइन्डाराव गुरा खालामनानै लानोसै। बांद्राय एवस्रेमनो नाङा, मोदोमजासे एवनांगौ। टमेट' थाइनै, आलु दरसे आरो माखासे ब्रकलि लाबाय। ना गिदिरनि सथाम लाबाय। गुलमरिस गुन्दै होबाय। काश्मीरी बानलुनि गुन्दै रंनि थाखाय आरो हालदै गुन्दै आरो संख्रि होबाय। बेखौ मोजाङै गलायनानै 1 घन्टा दोननानै लानोसै। बेखौ बानायनो थाखाय आङो लहानि साराय लाबाय। लहानि सारायानो बयनिफ्राय साबसिन। लहानि सारायाव बानायनानै जानांगौ, हेल्थनि थाखाय मोजां। थाव गोथां होदों। दानिया थावा मोजाङै राबाय। नाफोरखौ मोजाङै एवनानै लानोसै। ना एवनाया जाबाय, खांनोसै। दानिया ना एवनाय थावआवनो सामब्राम दरसे हानानै हरबाय। सामब्राम गुफुर गरथाम हानानै हरबाय आरो हाइजें एसे हानानै हरबाय। दानिया आलुखौ हरफादेरबाय। बिनिफ्राय एवनोसै। आलुआ एसे एवनाय जाबाय। दानिया ब्रकलिखौबो हरफाबाय। काश्मीरी बानलुनि गुन्दै हरबाय। हालदै एसे हरबाय। दानिया खोबै खोबै एसे एवनोसै। दानिया टमेट' उननानै लानायखौ हरबाय। दानिया एफा एफा दै गुदुं होनानै रुइहोनोसै।
आलु आरो ब्रकलिया रुइबाय। दानिया दैखौ एसे बांसिन हरनानै गोदौहोनोसै। बिनि उनाव नाखौ होनोसै। दानिया ओंख्रिया गोदौबाय। नाखौ होसननानै एसे गोबाव संनोसै, गोदौहोनोसै। दानिया ओंख्रिया जाबायानोसै। दुन्दिया हरबाय। एसे खोबनानै संबावनोसै। दानिया खांनो हामबाय, खांनोसै। दानिया बेवहायनो एसेनोसै। गोजोन्थों।